Hi Hi नोंथांमोनखौ जोंनि YouTube चेनेलाव गिबि-गिबियाव बरायग्रोनाय थाबाय जों दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों बे भिडिअआनो जाबाय बयबो मिथिखानाय सिम्पोल जों खान्थाल गोथां बेखौ जोङो हाननानै जागोन बियो जोंनि न'आवनो दङ बेखौ हानगोन जोङो ओमफ्राय हाननानै जों खान्थाल गोथांखौ माबायदि जायो एबा जोंहा बे जानायावहाय बेवहाय खान्थालाव थानाय आथानिफ्राय जों माबोरै गावखौ सेफटि माने रैखाथि होनो हायो बेखौ जों नोंथांमोन सिगाङाव दिन्थिनो नाजागोन फैदो दानिया खान्थालखौ हाननाय आरो जानायखौ दिन्थिनोसै गोमोनखौ थुग्रोनायसै एबार मोनबाय मोनदाखै थायबा मोनाखैलै बबेखौ जानोथाय मोजां हरनानै खोमाนี่มึงทำไมถวยคนอีน้อยเรียกให้ไปกินแค่ยืนก็ได้เลยยังมึงทางใบทุกๆไหนอ่ะมึงทางเหนืออ่ะไปทั้งไหนอ่ะก็ทางอะไรอ่ะพี่ได้หน่อยก็เลยยังมึงทางใบखान्थालखौ नुबाय दा गोथांसो बियो गोमोन नङा नै थुब जों होनो बे मोनफ्रामबाय आरो गोथाव खान्थाला बांद्राय थाविद्रायबो नङा ओमफ्राय जों दाहाय बे खान्थालाव सिङावथ' बहुत आथा थायोना ओमफ्राय बेखौ दानखावोब्ला जों बहुत आथा मोनगोन ओमफ्राय बेनिफ्राय जोङो एसे माने रैखा मोनो आरो जेनेबा बांद्राय माबा थाया बेखौ बिगुर गारगोन बिगुर गारनानै ओमफ्राय बेवहाय जेनेबा हानांनि थाखाय थागोन ओमफ्राय बेखौ जोंहा गय दुनायखङाव माने गोदोहाय बेबायदि जोंनिथिं बेबायदि खान्थि सोलिबोदोंमोन ओमफ्राय बिदिनो जायो नोंथांमोना नायलांबानो जाबाय नै फै बेवहाय ओरै थुथारनांगौ जाबाय ओमफ्राय बेयाव हमनानै बेखौहाय ओरै दानगोन आरो दाननानैहाय बे आथाया गजोबगोन ओमफ्राय बेखौ जोङो गय दुनायखंनि माबायावहाय गय दुनायखङाव दोननानै जोङो दानस'नानै जानो हागोन आरो सुबिदासिन जायो बिदिबा माने बेखौ जोङो खान्थाल गोथांनि जानाय मोनसे फर्मुला होननानै खान्थालाव आथा दङ बे आथाखौहाय नै बियो बे बिलाइखौथ' मिथिखायो नोंथांमोनहा मा बिलाइ नायलाय नुबाय दा बे जाबाय खुमब्रा बिलाइ जोगोनार बिलाइ लाव बिलाइजोंबो जायो बांसिन खुमब्रायाव नै बेबायदि सुमु थायो बे सुमुआ बिनि आथाखौ बोबथाबनानै लाखियो जों बेखौहाय बेजों फुगारगोन आरो बिथिं फुगारोबा साबसिन जायो बेखौ फुगारनानै लाग्रोनोसै जों दानिया जाबाय दे जाबाय नुबाय दा एबार जोङो जानोसै जागोन जोङो दिनैहाय थिगसे गोथावै संख्रि बानलु ज्रोम नाफ्लेलायनानै जागोन ओमफ्रायो दा जोंहाय बेखौ दोननानैथ' हायाव दोननानैथ' दानजाया नालाय हा नांजोबगोन ओमफ्राय जानायाव खस्थ' मोनो बेखायनो जोङो बेखौ दानखानो गय दुनायखौ नागिरसिगोन एबा नायदो गय दुनायखौ माबायदि सिनायखायो होखावसै मोजां जाबाय मा खला दाना ओमफ्राय दानखौनो गोरलैसो नै गोरलै उफाय गैया खान्थाल गोरलैबाबो जानांसिगोन मोननाय बायदि मोनथारदोंमोन आङो खुगाबो राबाय आरो एसे बिदिनो गुफुरखा कालारा ओमफ्राय जानोसै बिलाइखौ Lakinya itu sebenarnya ya. Lakinya itu sih betul men, kejagaan. Betul ya? Betul. Ini kan ada pas nak kan? Kayak gimana? Terus mana jeng nih? Babi ada macam tu. Dia orang ni semua suka kaya.
खान्थालखौ जाबाय एसे बुरजा जाबाय उदैया बोरैबा मोनलायबाय माने आं खान्थालखौ गावनायावहाय माने थुप थुप माने इदि होननाय खोनानायखाय एसे मोनफ्राम सानदोंमोन आरो माने साननैसो उनावनो मोनसिगोन बायदि मोनदोंमोन नाथाय मोनाखै एसे गोरलै दबसोमोन माने बेवहाय दाख्लैहाय बिनि सेरावनो गोमोन मोनदोंमोन नालाय बे गोमोनजोंहाय बिनि देन्थाया सिथाबफानानै दंमोन बेखायनो बिनिया लरायदों मिथिखायो बिदिखौ जाफ्लांखायो बिदिया ओमफ्राय जाखांबाय ओमफ्राय इदिनो बोथोरनि हिसाबै जाबाय आरो थावाबाबो ओमफ्राय एसे गोथावमोन गोथावालाय ओमफ्राय गोमोना गोथावसिन आरो बे खान्थाल बिफांनिया फिथाइया ओमफ्राय आंनि खान्थाल गोथांनि माबायदि जायो फर्मुलाखौथ' मिथिखाबाय जेनेबा बांद्राय मोजां जायाखैबाबो नोंथांमोनहा माबायदि मोनदों एबा माबायदि बुजिखो एबा नोंसिनिथिं माबायदि खालामो एबा जादोंना जायाखै कमेन्टआव लिरनानै हरदो ओमफ्राय मोजां मोनदोंबा लाइक खालाम बे बुंबाय आं बेखिनिखौ ओमफ्रायो नेक्स्टआव आङो नेक्स्ट भिडिअ'आवहाय थाइजौ जानाय लाबोगोन बे थाइजौखौ आङो टाउननिफ्राय माने टाउनाव मोनसे बिफां दं आरो बेयाव आं थाग्रायाव ओमफ्राय बेनिफ्राय आं लाबोगोन ओमफ्राय लाबोनानैहाय थाइजौ ओंखाम होनो जोंनिथिं बेखौ ओमफ्राय गोथाव ओमफ्राय खाजि जाफैगोन आरो आं बे गामिनि न'आवनो बेवहायनो नोंथांमोनहा नुनो हागोन आरो नायनो थाखाय थियार जानानै थागोन आं नोंथांमोननिसिम जोबथारनायाव गोजोननाय थाबाय थेंक इउ